खाजोनटाखौबो हायनो हायो बरयनो तुयो मालाय लायनाय तिनि बरयनो कगंखा जों गोबां मा यंसा गगसा chathai wathai fangni बेपाक बिथि रिलायफैखा फियाबा जों ताबो टेकेसा कक्सानाय केले रकनि बागै बा लेरि तंखा जरा मायानि बागै ताइ नों ग्रुबेक पट टब कायनाय अमहाय बरक रकनि बागै सानाय जे बनो सागातिबो chathai रि मानो बनो blaitiबो chathai रि मानो आ chathai रक न हावरि मानो न रि मानो blaitui माइक्रो बाय मैक्रो कने कने रि मानो हिंकलाय नि मैक्रो लतमा मैक्रो अंखा गोबां chathai जेटा नाइट्रोजेन फस्फरास ताइ पोटासियम बा पटास हिंकलाय माइक्रो न्यूट्रिएंट्स अंखा बोरन जिंक आयरन मैंगानीज कपार मोलिब्डेनाम अमाहाय कले गोबां मा सिकन सिकन दं ताइसा हायनो हाय सापिनाय माइक्रो जों बमाहाय रक मानथगै दं साबुलजाक ताइबो गोबांबो दङ सिनो रग मानथगमा रकनो न सानाय बोरन बाय जिंक आयरन मैंगानीज कपार मोलिब्डेनाम अमाहाय क्लाय साबुलजाक पेकेट रक दङ अमाहाय माइक्रो न्यूट्रिएंट्स मांगा हिंकले नों बायदि हिंके मैक्रो लतमा दं आरो दङ नाइट्रोजेन एन बाय हिंकले पी बाय हिंकले फस्फरास के बाय हिंकले पोटासियम आबनो जों मारिनाय स्प्रे खालायै बसक परिमाण बसक बांग्रि रिनाय अमबो कक दङ नों पेकेट सुइजाक माननाय हायकले 1 लिटार दै 1 ग्राम 1 लिटार दै 1 ग्राम बसक पावर नालाय बा बसक पार्सेंटेज नालाय रिनाय एनपीके 12-26-26 न जों रिलायनाय बबनो रिलायनाय खाजोन टाखौबो 12-26-26 निनि गाना गिनिओ 12-26-26 माया हिंके नों 16-16 न फान रिदी 15-15 फान रिदी बेसी तापांदी 19-19 न फान किसा मिसा रिदी 12-26-26 माया हिंका सिद्धो 12-26-26 माया निनि बोफां तोरिया उंगै तंखा हिंकले आ फुरुसि मारिनाय नों बनिसले पार्सेंटेज गोबां खाजोन टाखौबो ताबो माइक्रो न्यूट्रिएंट्स ले बबरिनाय माइक्रो न्यूट्रिएंट्स बो कंपनी रिनाय आबो सिंगे चलो निनी गाना गिनिओ काहामको कंपनी तंखा हिंके आबोनन रेडी फियाबा परे ओइ नाइदी बोरन जिंक आयरन मैंगानीज कपार मोलिब्डेनाम अमहायरक तंखा हिंके बनन रिनानि चाटी अगदी ताइ केसर इमानो बनो सलायै नों सीवीड न रिमानो तुयंनि बा समुद्रनि सेवला बा खरमाय न बिटिस नामजाक बा चाथाइस नामजाक दङ आबोनो रिमानो माइक्रो न्यूट्रिएंट्स हिसाबै आबो बेलायका सामुङो काहामो नाङो खाजोन टाखौबो हिंके जों अमायक्लाय ताबो बलायतै चाथाइ रिवै तंलाय मानो आरोनि बिसिङो सि पट ग्रो बेग टब हिंकले नों चाथाइ उराम उराम किटिं किटिं मस मारिनाय रिया तंखा हिंका निनि बुफां वाफां आ जागानि तरमानि करियांना नायथमा करियां बाथाय बाथाय गावनाय हिंका निनि पट ताबो कमला कायजाक दङ निनि पट गलाब कायजाक दङ निनि पट बरोय कायजाक दङ अमाय गोबांमा बर पट ग्रो बेग ताबो कायलाय दंलायो हिंका आंगुर कायजाक दङ आपेल कायजाक दङ हिंका नों साखातै चाथाइ मस मारिनाय साखातै चाथाइ रिगा हिंका निनि बरोय बा निनि बाथाय थायनाय काहाम क्लाय बाथाय बाथांनाय काहाम का बाथाय माननाय बाथाय फाल थंनाय नि रांखौ पैसा असक सार माने किपिलि फायना नांनाय सिनि कक बर सानाय र रां पैसा सारि रिखा बराय बुफां काय रिखा पाइखा फियाबा हाया ताबन जरा रां गोबांमा रां मारि कसगै थांखांका बन किपिलि फायना नांनाय बन किपिलि फायना हिंकानो सिनि आगेनि तंमुं बाय हुक बार खालायका हिंके ताबो ताय रांलाय किपिलि फायलिया रां वाइसा नन मखां फिलै थांगा हिंकले ताइ बताइनि बागै फाइगला पानी फाइगला खाजोन टाखौबो बनि बागै जों हायनो हाय सानाय ताबो बरोय फाङो पाइथाक नों ब्लाइतिबो चाथाइ रिमानो चाथाइ रिनाय जों एनपीके 12-26-26 न ताइ न माइक्रो न्यूट्रिएंट्स
nini noga nawo kaham packet tongka engkle abono ridi aro suijak naidi boron zinc iron manganese copper molybdenum hingke nang packet pai puro nang scan tongan naida aro scanner tongana scan aro naidi scan khlai jodi a company ni details saka sijakai bising ni amoti phaio engkle abo nokolong ya abo kubui engkau kubui rok no nai paina nanga khazinta kubuko biti rok nokol manjaya jat bidu belai logui thangka biti nokol ta manjik de omai ka porikha ka paidi tai kabang kok sale asu sawina ni chikon tete blaitui chathai rina ni kok no sawoi oram madhageri ka hambai